खुलुमबाय लोगोफोर गोजोनथाव खौरां बे समाव जोंना 31 अक्ट'बर एबा 3 अक्ट'बराव जानो गोनां आसाम टेटनि जोंना एडमिटखौ फोसावबाय नोंथांमोना दा बे एडमिटखौ डाउनलड खालामनानै प्रिन्ट आउट खालामनानै लानो हासिगोन आरो नोंथांमोना गाव गावनि सेन्टारखौ नायनानै लानो हासिगोन बबे स्कुलाव एबा बबे फरायसालियाव मोनदों गिबियावनो डाउनलड खालामनो थाखाय नोंथांमोना गुगोलाव नैबे seva.online.org बेखौ बुनांगोन बेखौ बुखांनायनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस फैगोन बिनि उनावहाय नैबे साइडआवहाय आखिथिंजाय नै टेट एलपि इउपि 2021 क्लिक हियार होनाय दङ बेयाव नोंथांमोना सेरनांगोन सेरखांनायनि उनावहाय बेयाव जोंना मेन साइडआव फैगोन मेन साइडआव फैखांनायनि उनावहाय नैबे रेजिस्ट्रेशन लिरनाय दङ बेयाव नोंथाङा नोंनि रेजिस्ट्रेशन एबा एप्लिकेशन नाम्बार आरो पासवर्डखौ होनानै लगइन खालामनांगोन नैबे लगइनआव सेरदो लगइनआव सेरखांनायनि उनावहाय बेयावहाय नोंनि माबाया ओंखारफैबाय बेयाव नोंनि नाम फट' आरि ओंखारफैबाय ओमफ्राय नैबे साइडआव एडमिट कार्ड होनाय दङ बे नैबे एडमिट कार्डआव नोंथाङा सेरदो सेरनायनि उनावहाय बेयाव नोंनि एडमिट कार्डआ बेयाव ओंखारफैसिगोन आरोखि बेबायदि ओंखारफैगोन नोंथांनि एडमिट कार्डआ बेबायदि ओंखारफैखांनायनि उनावहाय नोंथाङा नायनो हाबाय नोंथांनि सेन्टारा बबाव मोनदों बिनि उनाव नोंथाङा बेखौ प्रिन्ट आउट खालामनानै लाबानो जाबाय बेबायदि बेयाव प्रिन्ट आउट खालामनानै नोंथाङा लानो हाबाय अब्ला नोंथांमोना गाव गावनि एडमिटखौ डाउनलड खालामनानै लादो आरो फैगौ 31 अक्ट'बर एग्जामनि थाखाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेस्ट अफ लाक जासिनाय जाबाय गोजोन्थों।